हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबा हरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव बैसागुनि गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायनोसै। थौदो। ओइ बिबार नों मानो बारो, समायना समायना बिबार। Ang masaya mana ba masaya? Mana? Lau rumah. Ini jangan bermain dengan बिदिनो जमा जमा ओंखारबा मोजां नाङो आरो गानफब जोमफबनो गोमो गोजा ड्रेस दोनै मानसिफोराबो जोबोर बुरजा।
खाम जथा गैयिलाय जोंनिया बेफोरबायदि बक्स दामनानैनो मोसायो आरोना जगारबो गैया जेबो गैया एबारसो खालामजोबसिगोन दा गानाथ' बेनो सोलिगासिनो रंजाबाय आंबो Madam nilani no na iseni Juli munne. Today I could. Ay, calling bell pun kedam na hebra. Oh, dam na he. Dam. Angku betul. Stop kam tu bayang. Stop kam tu bay. Holle. The next day. Mesani roangbo merem gidir babu. Ifalesa. Habzai jangan habu ba. Logan. Ra vậy, ba là mà nó lại, mới là cái năng lại. 2,000 years later. Mini bảo lấy nữa. Đi ăn cái gì lấy cái gì bây giờ anh lại gầm khai sát phải nhỉ? Ăn bao rồi.
बैसागु बोथोराव मोसानांगो रंजानांगो बोथोराव रंजानांगो बयबो न' मोनसा मोनसि साननायफोरखौ गारनानै नै बिखुमजो बिहामजो बयबो रंजाजोब्बाय आरोना। बारबु दे बारबु मानो थांनाया जोंना दै बारलायलायनांदो गिलुं गिलुंनो बोरैबा बायना होबाथ' सेस खामोन बयबो मिनिथावनानो मागिनो थांना दैयाव गोलैदो होनलायलाय